खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि 2024 मायथाइयाव गिबि खेब सान मन'गोन 2024 मायथाइयाव गिबि खेब सान मन'नायाव माखासे राशिफोरा गोहोम गोग्लैनो हागौ आरो बे सान मन'नाया माब्ला जागोन फै जों मिन्थिना लानि मुलुगावनो मोननो थाङै सान मन'नायखौ नुनो मोनगोन नंगौ मोननो थाङै नुथायफोरखौ मुलुगनि गासैबो नुनो मोनगोन सोलिफु बोसोर 2024 मायथाइयाव गिबि सान मन'नाया 8 एप्रिलाव जागोन फैगौ 8 एप्रिलाव बे बुहुमाव थांनाय 50 बोसोराव बयनिख्रुइबो गोलावसिन सान मन'नायखौ नुनो मोनगोन बे सान मन'नाया 2:12 रिंगानिफ्राय 2:22 रिंगासिम जागोन आरो बिगियानगिरिफोरा सान मन'नायखौ लांदां मेगनजों नायनो नाङा होनना फोरमायदों बे सान मन'नाया मेक्सिक' कानाडा आरो आमेरिकायाव गोहोम खोख्लैगोन नाथाय गिबि सान मन'नायखौ भारतनि मोनफ्रोमबो ओनसोलाव नुनो मोनाबो जानो हागौ मुलुगाव मोननो थाङै सान मन'नायखौ 8 एप्रिलाव नुनो मोनगोन मोननो थाङै नुथायफोरखौ गासैबो नुनो मोनगोन सोलिफु बोसोर 2024 मायथाइयाव गिबि सान मन'नाया 8 एप्रिलाव जागोन बे सान मन'नाया बुहुमाव थांनाय 50 बोसोराव जानायनिख्रुइ बे बाराव बयनिख्रुइबो गोलावसिन सान मन'नाय जागोन नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो